अनजालु अनजालि फरायसाफोर, दिनै जों गारां अ गारां आ बेफोरखौ लानानै सोदोब दानो सोलोंगोन। लोगोसेनो आंनि बे चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लायाखैब्ला साबस्क्राइब खालामना लानो थाखाय खावलायनाय जाबाय, जाहाथे उननि भिडिअफोरखौ थाब थाब मोननो हायो। फै जों दानिया सोदोब दानो सोलोंदोनि। गारां अ गारां आ गुसुंइ गोलावै गुसुङु गोलावु लि ए उइ ओ औ बेफोरखौ बाहायनानै जों सोदोब दागोन। गारां अ गारां अ जायो अमा। गारां आ गाराङाव जायो आपेल। गुसुङि गुसुङियाव जायो इटा। गोलावि गोलावियाव जायो इगल दाउ। गुसुङु गुसुङाव जायो उट। गोलावु गोलावआव जायो उल उल खुन्दुं। रि रियाव जायो ऋषि। ए एयावनो जायो एन्जर। उइ उइयाव जायो एरावत। एरावतखौ मैदेरबो बुङो। ओ ओआव जायो ओंखाम। दानियाव दं औ औआवनो जाबाय औवा। दिनै जों बेखिनियावनो फोजोबथ'बाय। उनावहाय बिदिबायदिनो जों लोगो मोनबाय थागोन। गोजोन्थों।